बिक्रम दैमारिनि गोख्रों फिनजाथाय। आंनिख्रुइ सिगां खाम्फा बरगयारी सारखौ 14 नं चिरां दुवार आरो कक्राझार लक सभानि बियाबनि रायजोआ भाङा सिङा हरेक माल होनना रावबो बायाखैसै। खाम्फा बरगयारी आरो चन्दन ब्रह्म सारमोन बायदि दैदेनगिरिखौ आं बारा गोथौसिन बाथ्रा बुंनो समाया, बुंदों बिक्रम दैमारिया। भेरगाव बियाबनि हानसारा प्राइमारिनि सिङाव डिमाकुसि बागाननि गोबां इउपिपिएल आरो बिजेपि दोलोनि सोद्रोमाफोरा हाग्रामा महिलारि दैदेननाय बिपिएफ दोलोनि आसार खान्थिखौ मोजां मोननानै बिपिएफआव जयनिं जाफैनाय नुथाय। आङो गोदोबो बुंदों खाम्फा बरगयारी सारखौ बिसोरनि सोमोन्दै खाम्फा सारानो जा चन्दन ब्रह्म सारानो जा आं बिथांमोनखौ एसेबां गोथौसिम थांना बुंनो समाया होनना बुंदों। किन्तु आं बुंनायखौ खोनायाखै, किन्तु आङो ससियेल मिडियायाव लिरनायखौ नुदों जे बिक्रम दैमारि, प्रहलाद, कास्टम बिसोरो भाङा सिङा माने हरेक माल होननानै बुंदों। बिनि फिननाया जोबोर इजि आरो गोरलै। बेनो जाहैबाय जे आंनिख्रुइ बिसेसके आं जुदि भाङा सिङा हारेक मालब्ला आंनिख्रुइ खाम्फा बरगयारी सारानो 14 चिरां आरो कक्राझार लक सभायावनो भाङा सिङा जानानै हरेक माल जानानै रायजोजों बायजायै बेक्तियानो जाहैबाय खाम्फा बरगयारी सार। बेनि ओंथिखौ बुजिनो नोंथांमोना एसे तान जागोन, नाथाय बेनो सैथो। दिनै खाम्फा बरगयारी सारखौ सोर हरेक माल खालामखो, सोर भाङा सिङा खालामखो, अब्लाबो बिथांखौ हाग्रामा महिलारी सारा भाङा सिङाब्लाबो एसे देफेम दुफेम खालामनानै मोजां खालामनो हागोनदां होननानै रायजोनि गेजेराव फाननो नागिरदोंमोन, नाथाय रावबो बायाखैसै। 14 चिरांनियाबो बायाखैसै, कक्राझार लक सभायाबो बायाखैसै, रावबोआनो बायाखैसै। अब्ला दिनै आं बेखौनो बुंनो सानो, दिनै जोङो बिसोरनि थाखायनो खस्थ' खालामदोंमोन, बिटिसिनि थाखायनो खस्थ' खालामदोंमोन, बिटिसिखौ बासायनो थाखायनो खस्थ' खालामदोंमोन। बिनि मुङै जों जुदि भाङा सिङा जादोंब्ला बिथांमोननि थाखायनो जों जादों, मिथिबाय। दा इउपिपिएल दला भाङा सिङा रावदोबो बायजायै मानसिखौ बायनानै लांदों, जोंहालाय बेयाव बुंनांगौ मा दं, नङा होमबा? नंगौ ना? दिनै 14 चिराङा बायाखैसै, कक्राझार लक सभानि रायजोफोरा बायाखैसै, नाथाय इउपिपिएल दोला बेखौ बायनानै लाना थांबाय। आंहा बेयाव बुंनांगौ गैया आरो दुखु मोननांगौबो गैया। थेंक इउ।